जों दिनै अबोर हामबाय मारावो जोंनि महाराष्ट्र बनि बहाग वारबाय दिनै जों 4 घन्टा रंबाय जों बक्स लायखा जोंनि मेन बिषय गबनो जों सिगां दिनाव फाइनेन्स सालावो जों जॉइंट मूवमेंट फॉर त्रिपुरालैंड एंड ग्रेटर त्रिपुरालैंड ओमफ्राय बेसे बायसा मूवमेंट कमिटि जों फाइनाय आं खालामनो थाङै दङ दै जों दा फाइनाय दिल्लीआव त्रिपुरा माथाबो अलरेडि प्रग्राम नाजा जों बेहायनो प्रग्राम नाजा जों दावहे जों सालायगै जों जॉइंट मूवमेंट खालायनानै खेबलाय गाहामनाय आरो जों महाराष्ट्र प्रस्ताब रखा जों वन मेमोरेंडम खायो जों त्रिपुरा माथा दै जों I-50 दै जद लाइक माइंडेड अर्गेनाइजेशन जों थामसे खालायगै जों दिल्लीआव धरना खायनाय प्लस जों मेमोरेंडम साबमिट खायनाय अ जों सालायगा आबाद बय आंखागाव दिनै हाय दिन बेलायके जों बां गाहाम जोंनि भबिष्यतनि बागै जोंनि थिरांनि बागै जत त्रिपुरासा प्रब्लेम बागै बेलाय गाहाम दै सारा राज्य जोंनि जत जोंनि त्रिपुरा गासै बर'नि बागै बेलाय हामबाय जों खागाव दिनै हाय साल बेलायके तंथमां साल जों उइदिन 2-3 days जों जतनो जों क्लियार रायलायनाय जों टेक्निकल प्रब्लेम दंखो जों कमिटि खालायनाय बागै आबाद बागै जों सालायनाय बागै आं खागाव जतनो जों दिनैनि जों गाहामलाय सामनो थांनाय जों दिनै बर'नि बर' जों बिसास मा दंनाय जों कमिटमेन्ट मा दंनाय जों महाराष्ट्र थाखा जों जतनो गाहामखौ सामनो थांहांलाय जोंनि फाइनायनि सालाव जों माबा बेलाय गाहाम हामबाय